हे लोगोफोर गासिखौबो आं दिनैनि बे बर' मिक्सार YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। गिबियावनो बयनिसिमबो भारत उदांस्रि साननि गाहाम हामलायनायखौ नोंथांमोननिसिम जासिहरग्रोबाय। दिनै भारत उदांस्रिजों लोब्बा लाखिनानै मोनसे गोनांथि भिडिअ नोंथांमोननि सेराव लानानै फैदों। बेनिखायनो नोंथाङा दिनैनि बे भिडिअखौ जोबजासिम नाय, जेसेबां हायो एसेबां जोबजासिम नाय, भिडिअखौ स्किप खालामनाङा आरो लोगोसे नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानब्ला प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। दानिया भिडिअखौ जागायदिनि। जों बयबो मिथिखागौ जोंनि भारतआ 1947 मायथाइनि 15 आगस्टआव उदांस्रि जादोंमोन। आरो भारतआ मानो माबोरै मानि थाखाय उदांस्रि जादोंमोन आं बेखौ नोंथांमोननो दिनै बुंनो फैयाखै। भारत उदांस्रिनि थाखाय मोनफ्रोम बोसोरावनो 15 आगस्ट खालि जों उदांस्रिनि सान महरै जों दिनैसिम फालिबोगासिनो दङ आरो जोंनि बे गोथार माहारियारि फिरफिलाखौबो जों दिनैसिम बिरहोबोगासिनो दङ। स' दिनै बै उदांस्रिजों सोमोन्दो लाखिनानै जोंनि सुबुं माहारिनि उदांस्रिनि सोमोन्दै सावरायनो साननानै दिनैनि बे भिडिअखौ आं बानायदों। दिनै नों आं गासिबो सासे अनसुलि बिमानिफ्रायनो जों उदांस्रि मोननाय, जाय बिमाया 9 माहा गावनि समायना बुहुमाव खस्थ' मस्थ' फेदेरै फोलावै जोंखौ बे समायना मिथिंगायारि मुलुगाव उदां खालामदोंमोन। जाय बिमाया जानाय लोंनाय, गाबनाय मिनिनाय, सुखु दुखु, रंजानाय बाजानाय गासैखौबो फोरोंदोंमोन। जाय बिमानि थाखायनो दिनैनि बे 15 आगस्ट भारत उदांस्रि सानखौ जों दिनै फालिनो हादों आरो जोंनि माहारियारि गोथार फिरफिलाखौबो जों दिनै सेलुट मारिनो मोन्दों। अब्ला सानना नायदो लोगोफोर, जों सुबुं माहारिनि गिबि उदांस्रिया माबेनिफ्राय? जोंनि अनसुलि बिमानिफ्रायनो, नङा होनब्ला? बेनि थाखायनो जों साफ्रोम सुबुङानो गावनि बिमानि बुहुमनिफ्राय बे समायना मिथिंगायारि मुलुगाव उदां जानाय सानखौ जों फालियो, जायखौ जों जोनोम सान होननानै बुंनाय जायो। आरो बे रोखोमैनो जोंनि भारतआबो 1947 मायथाइनि 15 आगस्टआव उदांस्रि मोन्दोंमोन आरो बे उदांस्रि सानखौ जों दिनैसिम 73थि उदांस्रि सान महरै जों दिनैसिमबो फालिबोगासिनो दङ। जों दिनै माहारियारि गोथार फिरफिलाखौबो जोङो दिनैसिम सिबिबोगासिनो दङ आरो बे रोखोमैनो जोंखौ मोनसे समाव बे समायना बुहुमाव उदां खालामनाय जोंनि अनसुलि बिमा, जाय बिमाया जोंखौ गाबनाय मिनिनाय, रंजानाय बाजानाय, सुखु दुखु गासैखौबो फोरोंदोंमोन, बै सुबुंखौ जों दिनै सिबिनो रोंनांगोन। जाय बिमानि थाखायनो आं दिनै नोंथांमोननि सेराव बेबायदि भिडिअ बानायबाय थानो हादों आरो नोंथांमोनाबो आंनि भिडिअखौ दिनैसिम नायबाय थानो हादों। आरो जोबनायाव आं बेखौसो बुंनो सानदों, जों गासिबो जों अनसुलि बिमा बिफानिफ्राय जों बे समायना बुहुमाव जों जोनोम मोन्दों। बिथांमोननिफ्राय जों उदां जादों बे समायना मुलुगाव। बेनिखायनो आं नोंथांमोनखौबो बेखौसो बुंनो सानदों, नोंथांमोनाबो नोंथांमोननि आइ आफाखौ बे समायना मुलुगाव उदां खालामहोनो नाजाथार आरो बे उदां खालामनांगोन जों गासिबो। जों गासैनिबो बिबान, जों मावनांगोन दांनांगोन। जों गासिबो माबा मोनसे खामानि दामानि मावनानैब्लाबो जोंनि आइ आफाखौ जों जेब्लाबो उदां खालामनांगोन। स' लोगोफोर, दिनै आंनि बे थौले मेलेमजों साननाय बे फंनैसो खोथाखौ आं नोंथांमोननो दिनै बुंबाय। स' लोगोफोर, दिनै नोंथांमोना जुदि दिनैनि बे भिडिअखौ मोजां मोनोब्ला भिडिअखौ लाइक खालाम, शेयार खालाम आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालाम।